खालामगासिनो हालदै हालदै आरोबाव आङो सेकेन्ड टाइम अर्डार खालामगासिनो दं नैयावहाय गिदिर दङ बे नै बिदि बेगर खारहोनो नाङा आरोखि ना नै बिदि बारा खारहोनो नाङा बिनिफ्राय ओरै जानांगौ ओरैनिफ्रायला अबे जायो ओरैहाय जानांगौ हालदैया उफाय गैया बेबायदि मावालानो आङो संखांबा फाइनालि नै हालदैया नै नै ना गोदान हालदै मेसिना बे मोननैजों सौदों बे नै मोनसे ओरै माइ सौगासिनो दं संखांबाय बेखौ संखांबाय दुमबाबो संगोन आरोखि ना बिहा दुमबाबो कारेन्ट गैलायलायनाय गासिनो दुमबा दंबावो दुमबा सौबावनोसै दुमबा कारेन्ट गैलायलाय एखेबारे ग्राउन्डआव दङ नै माइफ्रानो खम जारला बिदि कारेन्टआ थांलाय फैलाय उफाय गैया लास्टआवहाय मा खालामनांदों आं बेखौ आंनि अट'खौ फाननानै खौ लानांदों 15 केजि बे मेसिना 1 लाख बेसेबांबा थाङो बे मेसिना खस्थ'लै रायजोफोर न'फ्राबो न'आ एसे भुल जादों एसे गोजौसिन लुबावनांगौमोन आरोखि ना बैयावनि फाउन्डेसनाबो बारा मोजां जायाखै आरोबाव नाहरबावनांगौमोन आरोखि ना नैबे कारेन्ट बानायनायावनो मिनिमाम 15,000 ना 10,000 लांदों बेयावनो अनलि फिटिंल' इयो ना फिटिंआवनो